Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेलजों फिनिश जाबाय गोसो गोथारै बारायनाय जाबाय दिनै मोनसे टपिक लानानै फैदों स' नोंथांमोना जोबजासे नायबानो जाबाय आरो जायफोरा गोदान फैदों अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो स' दिनै सावरायनो नागिरदों ट्रेडिं स' बे साननैसोनि गेजेराव ससियेल मिडिया प्लेटफर्म खेवबानो खालि ट्रेडिं माने ट्रेडिंआव माने कारापसन जादों ट्रेडिं खालामनानै मानसिखौ थगायनानै हमजादों स' बयबो नुदों जानो हागौ मबाइलफोराव स' बेखायनो आं मोनसे सावरायनो नागिरदों जाहाथे बे ट्रेडिं होनाय एप्स मानो होनबा गोबां समाव सोरबा बुंदोंमोन ट्रेडिंआसो मोजां बेयाव गेले जोंबो सानदोंमोन नाथाय दा जोंबो नुनो मोनबाय ट्रेडिंआबो मोनसे फ्रड जादों स' बेखायनो बयबो सांग्रां जानानै थाबानो जाबाय जाहाथे जाला माला गेमफोरखौ गेलेनाङा अनलाइन गेमिंफोरखौ मानो होनबा दा वाइफाइआथ' थांखाबाय बेयावथ' एसे गोरिब गुन्द्राफ्रा थगायजादोंमोन नाथाय बेयाव बे ट्रेडिंआव लाख थाखानि बिगोमाफ्रासो फासिदों मानो होनबा गोरों गोराफ्रा लेखा रोङैफ्रा नङा लेखा गोरोंफ्रासो फासिदों बेयाव स' बेखायनो जाहाथे बे ट्रेडिं होनाय फैसाफोरा बाथसे बे एप्सफोराव जाहाथे हाबनानै गेलेनाङा मानो होनबा आं खावलायो जाहाथे गावनि थाखा फैसाखौ सेफटि खालामनानै जाहाथे बेलेग खामानि मावनानै आरजियो आरो जायफोरा फासियो माने खम समावनो माने लाख थाखानि बिगोमा जानो नागिरो एबा करोड़ थाखानि बिगोमा जानो नागिरो बैसोरानो फासिदों स' बेखायनो गोबां साननो गोनां जाबाय स' मोनसे सोंथि फैयो आसामाव बांद्राय जोंनि जुआनो सोलियो नामा बांद्राय माने बिदिनो फ्रड गेम जायखिजाया वाइबिनिफ्राय लानानै गोबां गेम सोलिबाय थादों स' बेयाव बांसिन थगायजायो आसामनि मानसिफोरानो थगायनो हायो नामा माने आसामनि मानसिखौनो बांसिन थगायो आरो स' जायफोरा बे अनलाइन गेमिं एप्स बानायग्राफ्रा बहानि रावबो मिन्थिया हयथ' आसामनिबो थानो हागौ बाहेरनिबो थानो हागौ स' गोबां साननो गोनां सोरखौबा एकाउन्टनिफ्राय हेक खालामनानै फैसा लाङो सोरखौबा ट्रेडिंनि नामाव लाङो सोरखौबा वाइबिआव आरो गोबां माने आरो जों थगायग्राफ्राबो बे एप्सफोराव फासायग्राफ्राबो जोंनि मानसियानो जोंनि आसामनि मानसिफ्रानो माखासे मानसिफ्रा स' जोंनि आरो माखासे जोंनि बे फ्रड गेमफोरखौ जाहाथे पाब्लिसिटि खालामनायफ्राबो जोंनि इउटुबार माखासे दं स' बेखायनो पाब्लिश खालामनायनि सिगां प्रम'सन खालामनायनि सिगां 10 बार साननांगौ जाहाथे बे नंगौना नङा राइट ना फल्स स' बेखायनो गोबां साननो गोनां जागोन दा जोंनि ससियेल मिडिया प्लेटफर्मनि माखासे बिगोमाफ्रा इउटुबारफ्राबो गोबां मिस्टेक जालांदों होननानै आं सानो बेखायनो बयबो सांग्रां जाबानो जाबाय स' बेनि नोजोराव जोंनि सरकारफ्राबो एसे नोजोर होनांगौ जोंनि आसाम सरकाराबो गोख्रोङै नोजोर होनांगौ जाहाथे जोंनि आसामाव मा सोलिदों आरो माखासे जोंनि जौ जुवा गानजा सोबनाय ड्राग्स सोबनाय तास गेलेनाय बेफोरखौ जोंनि माहारि आफादफोराबो बन्द' खालामदों नाथाय जोंनि मानसियाबो माखासे बेखौ प्रम'सन खालामनोसो नागिरदों दायो थाइसे थाइनैनि थाखाय गोबां दुखु मोनो जाहाथे ससियेल मिडिया प्लेटफर्मा बिराद मोजां प्लेटफर्ममोन नाथाय दा बोरैबा लासिंसिंबो मोननाय जाबाय ओरैबायदि माने फल्ट जानो हमदों माने खालि फ्रड खालि मिस्टेकखौल' देखायो हमना ला 100 गेजेराव माने 50टाबो मोजां सঠিक नङा बिदि राइट नङा आरो बिदि स' बेखायनो मिस्टेकआथ' जोंनावबो जाखागोन जानो हागौ सानसे समाव जाहाथे बहाबा मिथिनो मोनाबा स' बेखायनो जोंबो एसे सांग्रां जानांगौ माबेखौ प्रम'सन खालामबा मोजां माबेखौ खालामोबा बे गाज्रि गोहोम गोलैगोन बिदि साननांगौ आरो बयबो स' जों आं चेनेलनि जानानै जाहाथे आङो खावलायो जाहाथे जोंनि लाइमोनफोरा जाहाथे बिदि गेमफोराव बाहागो लानाङा गावनि फैसाफोरखौ सेफटि खालाम मोजां खामानियाव बाहाय नङाबा बिराद गिदिर खैफोदाव गोग्लैगोन लाख थाखा थाबाबो स्रौट सानसेनि गेजेरावनो खारगोन बेखायनो खावलायो जाहाथे बयबो सांग्रां जानानै सोलिबानो जाबाय जाहाथे बे ट्रेडिं माबा माबि गेम फैबा सानसेयावनो डाबल जानाय माबा जानाय जेबो बेफोराव हाबनो नाङा सेन्टिमेन्ट लानो नाङा
स' बेखौनो खावलायनो थाखाय बे ब्लगखौ बानायनाय जादों आरो सोरबा लाख थाखा मोनबानो बिराद स' रायजो राजाफोर बेनो मालाय हारिफोरा मालाय गोबां स्टेट दं बिसोरो बिदि एसेबां थगाय जायाखै नाथाय जोंनि आसामनि मानसिफोरखौ ओरैबायदि हेकारफोराबो थगायदों गेमिंफ्राबो अनलाइन गेमफ्राबो थगायजादों माने जायखिजाया बोसोराव बेसेबांसो करर लांदों जोंनि पाब्लिकनिफ्राय माने रावबो खोन्थानो हाया करर थांगासिनो जानो हागौ स' बेखायनो बयबो सांग्रां जा गावनि थाखा फैसा आरजिनो थाखाय गोबां सम नांगौ नाथाय बहाबा फासिनो थाखाय 5 मिनिटबो नांनाय नङा बे लाख थाखाया स' बेखायनो खावलायबाय आरो जायफोरा आंनि चेनेलखौ मोजां मोनबाय जोबजासिम नायबाय नोंनि बेसेन गोसा समखौ होबाय आंनि गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोर गोदान फैदों अननानै आंनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामना लायो जाहाथे दावगानो थाखाय थुलुंगा मोनो आरो लोगोसे जेसेबां हायो कमेन्ट शेयार खालाम स' दिनैनि टपिकआ बेनोसै स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग